खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासैनि थामखौ बे समाव बरायबाय लोगोसे आं बड'लेण्ड बुब्लिनि डाइरेक्टर राजीब बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव जों बोथोरनि देंखो आरो मोनाबिलिनि देंखो हाबाफारि लाबोबाय थादों थिग बेबायदिनो दिनैबो जों बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि देंखो आरो बोथोरनि देंखो हाबाफारियाव जों फैफिनबाय आरो दिनैनि बे हाबाफारियावहा गाहाय आलासि महरै लाना फैदों जों बयजोंबो सिनायजानाय गावनि गारांजों सिनायथि होनो हानाय बाक्सा जिल्लानि मानगोनां बिथां देरहासार नार्जारी बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव गिबियावनो बरायग्रोनायजों खुलुमनाय जासिहरबाय। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि देरहासार नार्जारी आं बाक्सा जिल्लानिफ्राय नैबे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि सोंथि सोंलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। निश्चय बे समावहा आं गिबियावनो नोंथांखौ फंनैसो सोंनायनि उनाव जों मोनाबिलिनि देंखो आरो बोथोरनि देंखोआव जों थांगोन बे समाव जों सिगां नोंथांनि सिनायथिखौ नोंथाङा होबायानोसै बेजों लोगोसे नोंथाङा दिनै नोंथाङा जे बयजोंबो सिनायजानाय जानो हाबाय लोगोसे नोंथाङा गोबां मेथाइ अडिअ रेकर्ड खालामबाय गोबां एलबामाव नोंथाङा मेथाइ होबाय दा नोंथाङा जे बे प्लेटफर्महालागै सफैनाया माबोरै सफैखो आरो बेनि उनाव माबायदि सोर दङमोन नोंथांखौ सोर हेफाजाब होदों आरो माबायदि प्लेटफर्मावहा नोंथाङा बेबायदि खामानि मावनानै दिनैसिम बेसिम सफैनो हाखो नोंथाङा एसे फोरमायगोन नामा? नंगौ बे जोबोद मोजां सोंथि आं गिबियावनो सिगांसिनावनो आं मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुखौ आं सिगाङावनो साबायखर बावग्रोनो सानो आङो 2016 मायथाइयाव जानाय मिरु एबसुनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा बेयो जादोंमोन चिरां जिल्लानि बिजनी उलुबारियाव बेवहाय मिरु एबसुजों खुंजानाय देंखो मोसानि थामाव बे बादायलायनायाव आङो बाक्सा जिल्लानि जानानै आं बाहागो लादोंमोन लोगोसे बे बादायलायनायावनो आं सेथि बान्थाखौ बाक्सा जिल्लानि बादायगिरि जानानै आं मोननो हादोंमोन बेवहाय दुलाराय आसामनि दाब जिल्लानिफ्राय बेवहाय बादायगिरिफ्रा फैनानै बादायफैदोंमोन बिनि गेजेराव जोङो साथामा फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ मोननो हादों बिनि गेजेराव आं सेथि मासिखौ मोननो हादोंमोन बिनि थाखाय आङो बे बादायलायनायाव आंखौ बादायनो थाखाय खाबु होनायनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि गुदिसिन कुमारखाटा दख'रा एबसु आरो बाक्सा जिल्ला एबसु लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुखौ आङो सिगांसिनावनो साबायखर बावो आङो गिबिसिनावनो आंखौ आंनि गामिनिनो सासे सुबुङा आंखौ मदद होबोबाय थादोंमोन आंनि बे मेथाइ रोजाबनाय आयदायाव आंखौ हारमनियाम दामनानै दल दामनानै आंखौ मोनफ्रोमबो समावनो आंनो बेलासि सम बा फुंबिलि समाव दल दामै आंखौ मदद होफैदों आरो बिथाङा आंखौ हेफाजाब होबोदों गोबां समावनो बिथाङानो जाहैबाय जोङो गामियाव ओरैनो खान्द' होनाय बिथांखौ खनसाय नार्जारी होननानै जों मिथियो बिथाङा आंखौ गोबां समावनो आंनो मदद होबोदों आरो बिथांनि मददजों आङो हारमनियाम दामनो रोंलांदों आरो लोगोसे बिनि उनाव आङो क्लासिकेल लादोंमोन आंनि फोरोंगिरिनि मुङा दिपक मदै आं कुमारखाटा मिउजिक स्कुलनिफ्राय बा कुमारखाटा संगित बिद्यालयनिफ्राय आङो मिउजिक क्लास लानानै बा भकेल क्लास लानानै आङो नैबे फरजासिम फैदों बिनि उनाव आरो सासे सुबुं दंबावो बिथाङाबो आंखौ न'आव थांनानै मदद हैबाय थादोंमोन बिथांनि मुंखौबो लानो नांगोन बिथांनि मुङानो जाहैबाय सिमां गोरा बर' बिथांमोना आंखौ जथेस्थ' मदद होदों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि बिथां गपाल बर'आबो आंखौ जथेस्थ' बे देंखो से नै थाम बादायलायनायाव आंखौ जथेस्थ' मेथाइ फोरोंनानै आंखौ मदद होदों लोगोसे सानैसो सुबुं दङ बिथांमोननि मुंखौ आं बुंजोबनो हाला बिथांमोनाबो आंखौ गोबां मदद होदों आरो नैबे देंखो से नै थाम बादायलायनायाव बेनि थाखाय आं सिगांसिनावनो एबसुखौ आं फिन आरो खनसे साबायखर बावबावो आंखौ बे बादायलायनायाव खाबु होनायनि थाखाय आरो आं बे देरहानायनिफ्रायनो देंखो से नै थामाव सेथि बान्था मोननायनिफ्रायनो आङो मेथाइ रोजाबनो थाखाय रायजो राजाजों लेंहरजादों आरो रायजो राजानि अनसायनायजोंनो आङो दिनै नैबे जायगासिम आं सफैनो हादों। निश्चय बे समाव नोंथाङा गावनि माखासे दिनै जे बेबायदि प्लेटफर्माव दंफैयो बेखौ लानानै मानिफ्राय मा जाबोखो नोंथाङा फोरमायबाय बेनि थाखाय साबायखर बे समाव नोंथांमोना खोनानो मोनबाय एबा नुना मोनबाय दि बिथां बयजोंबो सिनायजानाय एबा नोंथांमोना बिथांनि गारांजों बोनाय देंखोआव गोबां रंजायो बाजायो बिथाङा मानिफ्राय जाबोदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला थांनाय 2016 मायथाइनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालि जथुम्मायावहा से नै देंखो बादायनायाव बिथाङा
सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन नंगौ बे समाव जों बयबो मख'नांगोन जि दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङावल' नङा गासैबो गेलेनाय हारिमु बायदिफोराव बिथिङाव बिथांमोना हेफाजाब होबोदों बिथांमोननि बेबायदि देंखोमु 1, 2, 3 बादायनायावनो गोबां मानसिफोरा जोंनि बर'नि गेजेराव दिनै सिंगार जानो हाबोदों नङा होमबा जाबोदों बेयाव दा जों बुंनो थाङोब्ला नितामुनि बिथांमोनाबो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि हाबाफारि लानायावनो बिथांमोना दिनै जौगाबोदों बेजोंबो लोगोसे गोबां आरो उदालगुरि जिल्लायानो बुं बाक्सायानो बुं चिराङानो जों क'क्राझारानो बुं आरो गोबां आसामनि खना खनला जिल्लानिफ्राय फैनानै बादायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि हाबाफारि लानायाव गोबां देंखोगिरि जानो हादों गोबां गेलेनाय बादायनायावबो आवगायलांनो हादों लेखा फरायावबो आवगायलांनायखौ नोंथांमोना नुना मोनदों रायजो राजाफोरा दा बेखौ जों अराय सम जों फोथायनांगोन जाय समाव जों बर' हारिनि सिनस्रि होनना बुङो जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दा बेबायदिनो जों गोबाङानो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां हाबाफारियाव मदद होबोदों थिग बेबायदिनो नोंथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि माबानायावनो हाबाफारि लानायावनो नोंथाङा बिसिम सफैदों बेखौ फोरमायदों निस्सय जोंनि हाबाफारि बायदि जों आवगायलांबाय थानोसै जोंहा दिनैनि बे हाबाफारिनि मुङानो जाहैबाय बोथोरनि देंखो बुंनाय माने जों मेथाइ रोजाबनानै जों हाबाफारिखौ आवगायलांनांगोन नङा होमब्ला थिग बेबायदिनो नोंथाङा सासे देंखोगिरि हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ नोंथांनि दोंसे देंखो मेथाइ खननायजों दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय आं खावलायनाय थाबाय नंगौ साबायखर थाबाय नोंथांनिसिम आंनो नैबे समाव मेथाइ रोजाबनो खावलायनायनि थाखाय आङो दा नोंथांमोननि सिगाङाव दोंसे मेथाइ रोजाबनो आखायाव लादों बारि खनानिलाय औवा बिजौआ नारें सुबादि गन्थं बिजौ बारि खनानिलाय औवा मेवाया दा जोंनि आदैयालाय औवा मेवाइ बैसागु बोथोरनि उरां फारा गोसोआ थांहां फैहां बैसागु बोथोरनि उसाव बादाव रंजानाय बोथोरा बैसागु बोथोरनि उरां फारा गोसोआ थांहां फैहां बैसागु बोथोरनि उसाव बादाव रंजानाय बोथोरा लागोनिलाय जिरख'नाय सिखोला बैसागु बोथोरनि बाहां बिरहां रंजालि मोसाखावरि जोंनि लागोनिलाय जहला सेंग्रा बैसागु बोथोरनि बाहां बिरहां रंजाग्रा आदा खावबा जोंनि लागोनिलाय जिरख'नाय सिखोला बैसागु बोथोरनि बाहां बिरहां रंजालि मोसाखावरि जोंनि लागोनिलाय जहला सेंग्रा बैसागु बोथोरनि बाहां बिरहां रंजाग्रा आदा खावबा बारि खनानिलाय औवा बिजौआ नारें सुबादि गन्थं बिजौ बारि खनानिलाय औवा मेवाया दा जोंनि आदैयालाय औवा मेवाइ दा रंजायाब्ला माबोरै
गोसोनि बाथ्राखौ माबोला फोरमायबावनो बोथोरा बारब्ला गोसोआव दावदाब थागोन दा मोसायाब्ला माबोला मोसाबावनो गोरबोनि बाथ्राखौ माबोला खिन्थाबावनो बैसोआ बारलांब्ला गोसोआव हांमा थागोन बारि खनानिलाय औवा बिजौआ गै नारें सुबादि गन्थं बिजौ बारि खनानिलाय औवा मेवाया दा नोंनि आदैयालाय औवा मेवाय बैसागु बोथोरनि उरां फारा गोसोआ थांहां फैहां बैसागु बोथोरनि उसाव बादाव रंजानाय बोथोराव बैसागु बोथोरनि उरां फारा गोसोआ थांहां फैहां बैसागु बोथोरनि उसाव बादाव रंजानाय बोथोराव नंगौ जोबोद जोबोद साबायखर आरो नोंथाङा दा बावैसो रोजाबनानै थांनाय बैसागो मेथाइआ खोब समायना आरो खोब मोजां आसा खालामो रायजो राजाफ्राबो बिथांनि बे मेथाइखौ अनसायगोन आरो बिथांनि बे रोजाबनायावहा रंजाफागोन फैबाय थानाय रंजालि बैसागो फोरबोआव दा बेबायदिनो फिन आरोबाव जों आवगायलांसै मेथाइनि गेजेरजों मानो होनबा जोंनि बे हाबाफारियानो जाहैबाय देंखोजों रिलेशनशिप थानाय बोथोरनि देंखो आरो मोनाबिलिनि देंखो बेबायदिबा जों रोजाबनायखौ लांबाय थानांगोन नङा होमबा दा थिग बेबायदिनो आरोबाव नोंथांखौ दोंसे मेथाइ रोजाबबावनो थाखाय आं खावलायनाय थाबाय नंगौ नोंथांनि खावलायनाय बायदि आं दा दोंसे मेथाइ रोजाबनो खावलायदों बे मेथाइखौ आं थांनाय 2022 मायथाइनि दैज्लां बोथोरनि समाव लिरनायमोन आगै नों बोसोर रुवाथि आंबो थुदा होना आगै नों बोसोर रुवाथि आंबो थुदा होना दांदाव जाया रायदाव जाया माबा माबि बुंखा हाया आदर मालि दे लाहाय माग्रि नोंलाय आंनि फंसे खोथालायानो आदर मालि दे लाहाय माग्रि नोंलाय आंनि फंसे खोथालायानो आगै सना सेन्सारजिनि दैज्लांनि दुबुलियाव आंजों माइ गायफानाय समाव फानसुबाना खारदावनाया जान्जियाव गोबाख्रबनाया मा नोंलाय बावगारबाय नामा सना मा नों गोसोखाङा नामा आगै सना सेन्सारजिनि दैज्लांनि दुबुलियाव आंनि सेराव ना गुरनाय समाव सिंगि मागुर गावनाय समाव गांजेमाया सुनाय समाव आंखौनो गोबाख्रबना गारनाय सना मा नों गोसोखाङा नामा
आगोलनि दुब्लियाव नारें जुम्ब्रा जालायनायाव मिनि मिनि एदावनाया मिनि मिनि रायदावनाया मानो बावगारबाय नामा सना मानो गोसोखाङा नामा मैथा मैगं खानाय समाव वाव होनना बागदाव होनाय मोसा जाना सोगोमनायखौ भुत जाना सिगिनायखौ मानोलाय बावगारबाय नामा सना मानो गोसोखाङा नामा आगै नोंबो रुवाथि आंबोथ' दाहोना दांदाव जाया रायदाव जाया माबा माबि बुंखा हाया आदोर मालि दे लाहाय मांग्रि नोंलाय आंनि फंसे खोथालायानो आदोर मालि दे लाहाय मांग्रि नोंलाय आंनि फंसे खोथालायानो नंगौ बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय दे बिथाङा दोंसे गावनि गारांजोंनो खननाय मेथाइखौ फिन बिथाङा दिनै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव फैनानै मोनाबिलिनि देंखो आरो बोथोरनि देंखोआवहा रोजाबफैबाय आरो खोब मोजां बिथाङा रोजाबबाय आरो नोंथांमोनाबो खोनानो मोनबाय दा फिन आरोबाव जों बिथांनियाव फंनैसो सोंनायनि गेजेरजों जों हाबाफारिखौ आवगायलांनि बे समाव नोंथाङा मिथिगौ जे जोंहा रंजालि बैसागो बोथोरा गेजेराव आरो साननैसोल'सै दा बे समावहा देंखोगिरिफोरनि गोबां माने मेथाइ रोजाबहैनाय बहाबा प्रग्राम गानाया नोंथांमोना खोब साखाफारा जाना दं बे समाव नोंथाङा बै हाबाफारिनि थाखाय मा बुंगोन रायजो राजाखौ आरो नोंथाङा फैबाय थानाय रंजालि बैसागो गोदान बोसोरनि थाखाय माबोरै साखाफारा नंगौ आङो फैगौ बैसागु बोथोरनि बा रंजालि बैसागुनि थाखाय आं जोबोद साखाफारा जानानै दङ सिगांनि समावबो बेबायदिनो रंजालि बैसागुनि सिगांनिफ्रायनो जोङो साखाफारा जाबोदों दिनै गुबुन गुबुन सुबुंफ्राबो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो जेरै साखाफारा जादों आंबो बेबायदिनो आं हारसिङैबाबो साखाफारा जानानै दङ आंनि मिउजिशियान ग्रुपआबो साखाफारा जानानै दङ नोंथांमोननि हारिमु बिलिफाङाव गोनांथि जायोबा नोंथांमोना आंखौ लेंहरनो हागोन नोंथांमोना जेनेबा नोंथांमोननि हारिमु रंजानाय बा हारिमु बिलिफां बा मेथाइ रोजाबनाय आयदायाव आंखौ जुदि नोंथांमोना गोनांथि जायोबा नोंथांमोना आंखौ जायखिजाया समावनो लोगो हमनानैब्लाबो बा मबाइल नाम्बारनि गेजेरजोंबाबो आंखौ फोनांजाब खालामनो हागोन आरो बे समाव नोंथाङा जों मिथिगौ दे साननैसोनि उनावनो जोंहा रंजालि बैसागो बोथोरा सफैगासिनो बेयावहा बेखौ लानानै नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा हामलायथि बावगोन नंगौ सिगाङावनो आङो 1430 बा 1430 जानो गोनां मायथाइ बियो बांलानि रंजालि बैसागु गोदान बोसोर 1430 मायथाइनि आङो गासैनोबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय गासै रायजो राजा नोंथांमोननि गोसो मोदोम देहा सोलेर आरो नोंथांमोननि मिजिं गासै थांखिफोरा आबुङै जाफुंसार जानो हायो लोगोसे नोंथांमोना जा मिजिं लानानै नोंथांमोननि गोसोआव साननानै दं बे गासैबो आसाफ्रा फुरा जालाङो आं बेखौनो गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै नोंथांमोननिसिम बोर सारस्रिहरो आरो निश्चय बे समावहा बिथाङा बुंबाय बिथाङा खोब आसा दङ आरो बिथाङा खोब साखाफारा जाना दं फैबाय थानाय बैसागोआवहा नोंथांमोना बिथांखौ अनसायगोन लोगोसे बिथांनि गारां बोनायजों रंजाफागोन बिथाङा आसा मिजिंथिनानै दङ दा बे समाव जों फिन आरोबाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ दोंसे मेथाइनि गेजेरजों जों आवगायलांदोनि बे समाव जों नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आवहा फिन नोंथांनि गारांजों दोंसे मेथाइ खननो थाखाय जों खावलायनाय जाबाय बे समाव नोंथांमोनाबो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनाबो बिथांनि देंखो बोनायखौ दायो नायनो हासिगौ बे समाव नोंथांमोना नायना लादो बिदिब्ला बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय संख्रि खारदै सारब्लाबो
थावा थावा मोनलाय लांसि दुमरां दंसि फाहे फुहे थाबाय लांनाय नुना नोंनि जासै आंलाय हाय प्रेसार थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय जाहो हाला मोनलाय लांसिया गाननाय जोमनाय देलायग्राफोरखौ होखौ हालायला फिनो हाला जाहो हाला मोनलाय लांसिया गाननाय जोमनाय देलायग्राफोरखौ होखौ हालायला हा फानना बिथा फानना आंहासो जाख'लांजोबबाय हिनजाव जोलै होननायखौनो नांखाथारला नंलायबाय आं हिनजाव जोलै होननायखौनो नांखाथारला नंलायबाय आं थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय नांगौ नांगौ नांथारगौ दंनाय गैया मिथिथारा मोना मोनफ्लांबायबाबो बायनाय जिनाय मिथिथारा नांगौ नांगौ नांथारगौ दंनाय गैया मिथिथारा बिनाय समाव मोनाब्ला थोरसि लथा गारख्रु गारख्रु बखि बायो हाय खाफाल आंनि जिउआ बोरै जाबावगोन फैया फैया बुंनायखौ बोना लाबोनायानो गोरोन्थि जाबाय खाफालनिसो लिरखानाय ना आंनिसो गोरोन्थि जाखो मा मोखां नुना आङो नोंखौ गोसो थोफ्लांनाय मा मोखां नुना आङो नोंखौ गोसो थोफ्लांनाय थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय संख्रि खारदै सारब्लाबो थावा थावा मोनलाहे लांसै दुमरां दंसि फाहे फुहे थाबाय लांनाय नुनानै जासै आंलाय हाय प्रेसार थास' बिबार बायदि नोंनि मोदोमनाय खायला गोखा बायदि नोंनि रायदावनाय नंगौ बिथाङा खोब मोजां गावनि गारांजों दायो रोजाबबाय आरो बयबो जानो हागौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोना अनसायगोन आरो नायगासिनो दङ बिथांनिसिम जोंनिसिम रोजा रोजा साबायखर दा बे समावहा जोंहा बैसागोआबो खोब खाथिसै सफैथारबाय दा गोबां ओनसोलाव जोंनि रायजोआवनो जोंनि आसाम नाङैनो खना खनला जोंहा बर' हारिया बैसागो खुङो दा बैसागो खुंनायाव गोबां माने देंखोगिरि सिंगारफोरखौ नागिरो थिग बेबायदिनो सोरबा सिंगारखौ जुदि नांगौ जाबाय बिथांजों कन्टेक्ट खालामनांगौ जायो बिथांजों रायज्लायनांगौ जायो थिग बेबायदिनो नोंथांखौ जुदि रायजो राजाफोरा बैसागुआव मेथाइ खननो जुदि लिंहरोब्ला रोजाबनो लिंहरोब्ला नोंथाङा माबोरै मोननो हागोन आरो मानि गेजेरजों मोननो हागोन नोंथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दसे सम फोरमायना होयोबा मोजां जागोन नंगौ नोंथांनिया जोबोद मोजां बाथ्रा फोरमायदों थारैनो आङो नैबे बोसोरनि 1430 रंजालि बैसागु गोदान बोसोर रंजालि बैसागु थामहिनबा जोंहा नैबे बोहैथि सोलिबाय थानाय 2023 मायथाइनि गेजेरावनो सोलिगोन जेनेबा रंजालि बैसागु बे रंजालि बैसागुआव नोंथांमोना जुदि आं देरहासार नार्जारिखौ नोंथांमोननि हारिमु बिलिफां बा नोंथांमोननि रंजालि बैसागुनि मोसानाय मेथाइ रोजाबनाय आयदायाव नोंथांमोननो आंखौ गोनांथि जायोब्ला बा नैबे देरहासार नार्जारिखौ गोनांथि जायोब्ला नोंथांमोना लोगो हमनो गोसोब्लाबो आंनि न'आव फैनानै लोगो हमफैनो हागोन आंनि न'आ जाहैबाय दा
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर मुवाखुमानि सेसापानि पलासगुरि गामियाव आंनि आफानि मुंखौ भारत नार्जारि होनो आंनि पस्ट अफिसा सेसापानि लोगोसे नोंथांमोना मबाइल फननि गेजेरजोंब्लाबो फोनांजाब खालामनो गोसोब्ला नोंथांमोना आंखौ 7399 बा 7399394259 थामहिनबा 7399394259 बे नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना फोनांजाब खालामनो हागोन लोगोसे आरो मोनसे मबाइल नाम्बार दंबावो 8812852358 8812852358 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना आंखौ फोनांजाब खालामनो हागोन आरो फिन खनसे आं बुंबावदों मबाइल नाम्बारखौ 7399394259 लोगोसे आरो मोनसे नाम्बार दंबावो 8812852358 बे मोननै नाम्बारनि गेजेराव नोंथांमोना फोनांजाब खालामनो हागोन आरो नोंथांमोना न'आव फैनानैबो लोगो हमफैनो हागोन आरो निश्चय आथिखालाव बयबो डिजिटेल जुग बयबो फन नाम्बारजोंनो नोंथांजों जगाजग खालामगोन आरो बिथाङा फोरमायबाय जे गावनि नाम्बारखौ मोननै नाम्बारल'दि जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम बिथाङा फोसावखाबाय गावनि नाम्बारखौ नोंथांमोना जुदि रायजो राजाफोरा जुदि फैबाय थानाय रंजालि बैसागो फोरबोआव रंजानो बिथांनि गारांजों जुदि रंजानो गोसो दंब्ला बिथाङा दा बयसो फोरमायलांनाय जानबुं नाम्बाराव कल खालामना एबा कन्टेक्ट खालामनानै नोंथाङा बिथांजों जगाजग खालामनो हागोन बे समाव फिन आरोबाव जों बोथोरनि देंखो आरो मोनाबिलिनि देंखोनि गेजेरजों जों आगान सुरलांनोसै नङा होमबा दा बे समाव जों फिन आरोबाव जों मेथाइ रोजाबनायखौ जों लाबोफिननोसै दा बे समाव नोंथाङा गावनि गारांजों दिनैनि बे हाबाफारिखौ मेहेर गोनांसिन खालामबावनो आरोबाव नोंथाङा दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय गागानाय बहानि आथुदों सिख्लानो जोंगामा गागानाय बहानि आथुदों सिख्लानो तामुलपुरनिसो ना मुसलपुरनिसो ओइ सिख्ला गोदान गोदान गाननाय जोमनाय आंखौ नों बुरखाय हानाय दंना बुरखाय हानाय दंना सिंग्रानि थाखाय आंबो दि फागलि नङा जोंगामा गागानाय बहानि आथुदों सिख्लानो लाजिया फाजिया सेंग्रा नुबा मिनि बाला बाला फासा सिबे सिबे बहा थाङो आंजोंनो गांसे सेल्फि लाफै जेरावखि थाङा जेरावखि फैया सिथोर बाथोर सिथिं सिथा गंगार खर'आव नांनाय सेंग्राजों सेल्फि आंलाय लाखाथारा गंगार खर'आव नांनाय सेंग्राजों सेल्फि आंलाय लाखाथारा जोंगामा गागानाय बहानि आथुदों सिख्लानो समाया मदना खुखाबाव बोरमानि दारि लाना
मबाइल थुयै थुयै टाउनाव बेरायबायसै बुसावसाव सेल्फिल' लालाबायसै सेल्फिल' मास्टारसै गाननाय जोमनाया गोदान गोदान साननाय हनाया गोजाम गोजान अल कुवालिटि सिख्लाजों जुलि आंलाय जाखाथारा अल कुवालिटि सिख्लाजों जुलि आंलाय जाखाथारा जोंगा मागा गाननाय बहानि आथुरि सिख्लानो जोंगा मागा गाननाय बहानि आथुरि सिख्लानो तामुलपुरनिसो ना मुसुलपुरनिसो ओइ सिख्ला गोदान गोदान गाननायजोंल' आंखौ नों बुरखाय हानाय नङा बुरखाय हानाय नङा नों बादि बेखार सेंग्रानि थाखाय आंबो दि फाग्लि नङा फाग्लि नङा जोंगा मागा गाननाय बहानि आथुरि सिख्लानो नंगौ बे समाव खोब मोजां बिथाङा रोजाबबाय दा बयसो आरो बे समाव जों आसा खालामदों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनाबो बिथांनि बे रोजाबनाय एबा देंखो बोनायखौ नायगासिनो दङ फिन आरोबाव नोंथाङा दिनै बे जोंनि बे मोनाबिलिनि देंखोजों लोगोसे बोथोरनि देंखोआव दोंसे मेथाइ रोजाबबावनो हागोन नामा? हागोन आं नोंथांमोननो नैबे समाव फोरमायनो सानदों बे मेथाइखौ नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो स्टेज प्रग्रामाव सम सम रोजाबनायखौ नुनो मोनदों आङो बे मेथाइखौ आं जारिमिनारि बायदि आं साननानै लानांगोन बे मेथाइआ आङो जेब्ला आं क्लास 9-10 फरायो अब्लानो आं बे मेथाइखौ लिरदों बे मेथाइखौ आं देंखो मो 1-2-3 बादायलायनाय बा गोबां कम्पिटिसनावनो रोजाबदों आरो बे मेथाइनि गेजेरजोंनो आं देरहासार जाबोनो हादों आं दा नोंथांमोननि सिगाङाव बे मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं सिगांबोदों नंगौ बिथाङा बुंबाय बिथां देरहासार नार्जारि बयजोंबो गावनि गारांजों सिनाय जानो हानाय देरहासार नार्जारि फोरमायदों बिथाङा बे देंखोजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय देंखो मो 1-2-3आवहा बे मेथाइखौ रोजाबनानै बिथाङा देरहाबोदों दा बे मेथाइखौनो बिथाङा रोजाबनानै जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों बिदिब्ला जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोना नायलांदो जोंनि
बड'लेण्डआ बेसे समायना जोंनि बर'नि गामिया जिरि जिरि बोहैलांदों दैसानि जोरा बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय जोंनि बर'नि गामिया जिरि जिरि बोहैलांदों दैसानि जोरा बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय हाजो हायेन बास्लाय बास्लाय हाग्रा बंग्रा सौसि सौसि बोहैलांदों दैसानि जोरा बोहैलांदों दैसानि जोरा बोहैलांदों दैसानि जोरा जिरि जिरि बोहैलांदों दैसानि जोरा बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबहैबाय थेंक इउ नंगौ बे बाराव बिथाङा खोब गोसो होनानै खनबाय आरो सिगांनिफ्रायबो बिथाङा सिगाङावबो गोसो होना खनदों नाथाय बे जोबथायाव गावनि जारिमिनजों सोमोन्दो थानाय मेथाइ माने सिगांनिफ्रायनो रोजाबबोनानै बे मेथाइआव रोजाबनानै बिथाङा देंखो मुसे 2-3आव देरहासार जाबोदों बेखायनो बिथाङा बांसिन गोसो होना खननाय बायदि नुबाय दा रोजा रोजा साबायखर जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियाव नोंथांनि बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय लोगोसे आसा खालामो फैबाय थानाय समावबो नोंथाङा जोंनि बे हाबाफारियावहा मदद होलांबाय थागोन आरो जोंनि हांख्रायनाय लेखा नोंथांखौ मोनबाय थागोन जों आसा थाबाय आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो आसा खालामनाय थाबाय बिथां देरहासार नार्जारिखौ अरायसम हेफाजाब होगोन मदद होलांगोन लोगोसे फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोराव रंजाफानो थाखाय बिथांखौ कन्टेक्ट खालामगोन आरो बिथाङा फोरमायखाबाय जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि गासैबो नोंथांमोननि गेजेराव बिथाङा फोरमायखाबाय दि गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ आरो नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला बिथांनि फोरमायनाय बे कन्टेक्ट नाम्बाराव बिथांखौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लिंहरनो हागोन दा जों फिन आरोबाव जों नोंथांमोनखौ फोरमायबावबाय जोंहा मोनाबिलिनि देंखो आरो बोथोरनि देंखो बे हाबाफारिया दिनैनि थाखाय जोबनानै थांबाय आरो जों फैबाय थानाय समाव बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन बर' हारिनि गेजेराव खना खनला जेसेबां जाखांफुहांनाय देंखोगिरि दङ बिथांमोनखौ जों लाना फैनानै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव खाबुखौ होनाय जागोन आरो सोरबाफोर जुदि नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'नि गेजेराव नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो गोसो दङब्ला 9949082706 बे जानबुं नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा जोंनि बे नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिफैनो हागोन लोगोसे आरोबाव जों मोनसे नाम्बार दंबावो बेखौ नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि निउसनि स्क्रिन गाहायाव दङ जा गासै नाम्बार मोननै बे मोननै नाम्बारनि जायखिजाया मोनसे कल खालामनानै नोंथांमोना सहाय लानो एबा मदद लानो हागोन बिदिब्ला जों बे समाव दिनैनि बे हाबाफारिनिफ्राय बिदाय लानोसै बे समाव नोंथांमोनसे खुलुमबाय